अल बड' एक्स भलन्टियार्स फर्सनि 3 सोद्रोमाखौ एक्सपेल। आफादनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बलदेब मुसाहारि, रेस्ट बसुमतारि आरो रमेन बसुमतारिखौ आफादनिफ्राय बोखारबाय। आफादनि बेरेखा हाबा मावनायनिफ्राय सांग्रांथि होदों अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स आफादा। जोङो अर्गानाइजेसन दाजेननायनिफ्रायनो एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन दाजेननायनिफ्रायनो बिथांमोनहा उल्था फाल्था मावबोगासिनो दंखायोमोन। बे हिसाबै जों दिनै बिथांमोनखौ जोंनि सेन्ट्रेल बडि आरो जिल्लाफोरबो दङ, जिल्लानि आफादगिरि नेहाथारिबो दं, गासिबो बिथांमोनखौ जयै सावरायनानै बिथांमोनखौ जोङो दिनै डिसचार्ज एक्सपेल खालामनाय जाबाय। रां जाख्ल'नायनि जेंनाखौ लानानै आफादगिरि बलदेब मुसाहारि, ट्रेजारार रेस्ट बसुमतारि बिथांजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेसननि सेक्रेटारि रमेन बसुमतारि बिथांमोनखौ दिनै अल बड' एक्स भलन्टियार्स फर्सआ मोनसे मावफुं मेलनि गेजेरजों आफादनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय एक्सपेल खालामनाय जाबाय होनना अल बड' एक्स भलन्टियार्स फर्सनि गाहाय नेहाथारि आइ.सि. प्रबिन्द्र ब्रह्म आरो आफादगिरि दलिन ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। गोलाव जारिमिन दं। जेनेबा सिमोननिफ्राय जोङो लटारि होदोंमोन आफादनि मुङै। बे आफादनि मुङै लटारि होनायावबो बिथांमोना बे 3-4सोआनो बिराद एलिगेसन खालामदों, इलिगेल खालामदों। आरो जोंनि बायल'आव ओरैबायदि दंखायो, जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि बायल'आव, जाहाथे सोरबा जुदि फाइनान्सियेलि करापसन जायोबा ओमफ्राय जिखुनु कराप्टेड मानसिया बहाय जोंनाव जायगा मोना। जों दिनै तदन्त खालामै मोनबाय, मोननानै जों मिथिबाय दिनै 1 बोसोरनि उनाव बिथांमोना जे फुरा कराप्टेड। बिनि थाखायनो जों दिनै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जायनाखि केसियार बा ट्रेजारार रिस्ट ब्रह्म आरो बिनि मेइन मिशनारि ब्रेना जाहैबाय, बेयो आगोलाव वार्किं प्रेसिडेन्टमोन, दा बियो भाइस प्रेसिडेन्ट जाबाय बलदेब मुसाहारि, आरो सासेया जाहैबाय जोंनि क'क्राझार जिल्लानिनो नेहाथारि रमेन बसुमतारि। बिथां 3खौ जों दिनैहाय मोजां सुस्थ' मेलेमजों सावरायलायनानै जों बिथां 3खौ जों आफादनिफ्राय जों एक्सपेल खालामनाय जाबाय। आरो थैजासे बिथांमोना बे आफादाव हाबफिननो मोनला। जिहेथु जोङो जोंनि जेनाखि नियम खान्थि बा बायल' बे बायल'खौ दहाय होनानै जों बिथांमोनखौ एक्सपेल खालामबाय। आरो बावैसोजोंनो जोङो साननै सानथामनि गेजेराव बिथांमोननो पार्सनेल लेटारबो जों दैथायहरनाय जासिगोन आरो। गुबुन फारसेथिं आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानैबो फिनजाथाय होयो अल बड' एक्स भलन्टियार्स फर्सनि दैदेनगिरिफोरा। जोङो सोमावसारगोन, मानो होनबा जोङो बिएससि जाबाय। बिएससि जानायनि उनाव बिटिसि जाबाय। बिटिसि जानायाव जोंहा एसे पावार मोनदोंमोन, एसेबाबो जों बिथाखौ मोनदोंमोन, आं बेखौ बुंगोन। खिन्थु बिटिआरनि बेलायाव जेनाखि बिटिआर सुक्ति जादों, बे पिस एकर्ड होनना बुंबाय थायो, खिन्थु बिटिआर सुक्तियाव लेखा आंनाव दंखायो, दा आं दा लाबोआखै। खिन्थु बेवहाय मोनसेबो सुक्तियानो जाफुंसाराखै। दा जायनि थाखाय जेन'बा मोनसेखौ बुंगोन आङो, जोंनि सेपारेट डिरेक्टरेट अफिस जानांगौमोन। जों दुखु मोनो। दाख्लि नै मोनसे गुणत्सब जाबाय सोलोंथाइनि आयदायाव, दा बेवहाय क्लास 6नि गथ'फ्रा इंलिसनि कुइसन मोनबाय, साइन्स आरो मेथ्सआव। बेफोरखौ जों नुना दुखु मोनदों। दिनै साहित्य सभाया बा दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावदों मा जोंबो बारा थाल लायाखै, खिन्थु बिथांमोननि दायित्वमोन जे बेफोर जिनिसा जाहाथे बिथांमोना बेखौ होबथानांगौमोन। फैगौ मे जुन दानाव दिल्लीयाव बड'लेण्ड सोमावसारफिनगोन। रायजो राजाफोरखौ मदद होफानो खावलायदों अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स आफादा। थांखिया लाखाबायानो सिमोनहाय जोङो जेनेबा 2022आवनो जोङो जोंनि बडिखौ जों दाखांनाय लोगो लोगो 12 जानुवारियावहाय जोङो डिसिनि थ्रुयै जों प्राइम मिनिस्टारनो, हम मिनिस्टारनो, ओमफ्राय प्रेसिडेन्ट अफ इण्डियानो जोङो मेम'रेन्डाम हरदों। ओमफ्राय जोङो नैबे दाख्लै थांनाय फेब्रुवारिनि गेजेराव, दा फेब्रुवारि जागासिनो दं, बे थांनाय फेब्रुवारिनि गेजेरावनो जोङो बे जाबाय थानायावनो जोङो हैनो सानदोंमोन मेम'रेन्डाम। खिन्थु बेवहाय जोङो नैबे दाख्लै 31 जानुवारिनिफ्राय 9 थारिखआवनो इन्टारिम बाजेटआ जोब्बाय। दा ओंखायनो जों थांब्ला, मानो होनबा जों सानदोंमोन मा, जन्थर मन्थराव जोङो धरना होनानैबाबो प्राइम मिनिस्टारजों बा हम मिनिस्टारजों 2 मिनिटबाबो जोङो सावरायनानै जाहाथे मेम'रेन्डामखौ होनो हायो, जों बेखौ लादोंमोन आरो। खिन्थु अफिसियेलि जों ओरैनो गथायनानै फैनाय नङा। जोङो दा ओंखायनो बेखौ सानदों, जेरै गभर्नमेन्टआ दाथ' इलेक्सननि दोहौ फैबाय। बे इलेक्सननि दोहौ फैनायाव जों दा हयला बिथांमोनाबो बेस्थ' जागोन, एपइन्टमेन्ट होखानाय नङा। गतिके जों ओंखायनो गभर्नमेन्ट गोदान फैयोबा, जायखि गभर्नमेन्ट फैया मानो, माने गभर्नमेन्ट कंग्रेसआनो जा बा बिजेपिआनो जा बा सोरबा एलाइड माबाफ्रानो जा मानो, जों खिन्थु गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगो
मेनि गेजेराव जों बेखौ नाजाहैफिनगोन आरो जों जाहाथे मेम'रेन्डाम गथायहैनो हायो आरो जोंनि धरनाफ्रा जाहाथे जाफुङो आरो बर' जाथिया जाहाथे जोंखौ बे आन्दलनाव जाहाथे बयबो सापर्ट होयो बा जोंखौ माने मदद होबायो बेखिनिखौ आं खावलायगोन आरो